खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिटिसिखौ हाग्रामाया आन्दासावसो सालायगासिनो रायजोनि गेजेराव जेबो गोजोननाय लाबोनो हायाखै बुंदों मावथि ब्रह्म हाजोआरि बिथाङा चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब गुमुरगावआव मन्त्रि चन्दन ब्रह्मआ हा खुरखानायनि प्रटेक्शन खाम्फा गायसनफैदों हादोरगिरि रामनाथ कोविन्दआ 2019 मायथाइनि स्वच्छ सर्वेक्षण बान्थाखौ राननानै होबाय ढेकियाजुलियाव मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दालां लुफुंनाय खामानि बेखेवदों रौतानि मादक गाहायाव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों महाशिवरात्रि मेलाखौ फालिनाय जादों माजुलियाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा बायदिसिना समाज रांखान्थि दावगाथायनि मावथांखिफोर मावफुंनाय जादों निउ दिल्लीआव फैगौ 9 मार्च 2019 सानसेनि हाबाफारिजों साहित्य अकादेमिनि बानजायनाय मुलुगनाङारि बिमा सानजों लोब्बा लाखिनानै अल इन्डिया विमेन्स मिट थुनलाइयारि हाबाफारि खुंनो थामथिम खालामनाय जादों आसामनि धुबुरी जिल्लायाव हादोरनि नखर मन्त्रि राजनाथ सिंहआ बर्डार इलेक्ट्रनिकली डमिनेटेड QRT इन्टारसेप्शन टेक्निक सुंद'यै BOLD QIT लुफुंनाय खामानिखौ बेखेवनानै होबाय फैगौ 9 मार्च 2019 इं मायथाइनि नैथि सुनिबाराव क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि ब्रैथि दानथामारि थुनलाइयारि जथुम आरो लाइमोन लिरगिरि फोरबो खुंनो थामथिम खालामनाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बिटिसिखौ हाग्रामाया आन्दासावसो सालायगासिनो रायजोनि गेजेराव जेबो गोजोन लाबोनो हायाखै बुंदों मावथि ब्रह्म हाजोआरिया 22 नं दारांगाजुलि ब्लक कमिटि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल सुंद'यै UPPL राजखान्थि हान्जाया मैया सानसेनि हाबाफारि लानानै सेथि 3 बोसोरारि जथुमा खुंफुङो दक्षिण कुमारी काटा कमिटि नबलाङाव कमलेश्वर बसुमतारीनि गेवलां मेल सामलायनायाव मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला कमिटि UPPL नि नेहाथारि गणेश नाथ बिथाङा गाहाय आलासिनि बिबुंथियाव मिरु UPPL नि नेहाथारि मावथि ब्रह्म हाजोआरिया BPF राजखान्थि दोलोखौ रायजो राजाफोरनि गेजेराव बुंथियो दि BPF सरकारा BTC नि रायजोफोरनि गोजोन होनो हायाखै गावनि जाख्ल'नायनि सायावसो गोसो होगासिनो आरो रोखायै बुंथिबावो दि BTC नि सेबाग्रामा महिलाया गावनि गोसो बायदि खामानि मावगासिनो आरो BTC सरकारखौ आन्दासावसो सालायगासिनो जायनि थाखाय रायजो राजाखौ गोजोन होनो हायाखै बे खेबाव BPF सरकारा जोबथा होननानैबो बुंथिबावो फुंनि हाबाफारि बायदि गाहाय फिरफिलाखौ बिरहोयो 22 नं दारांगाजुलि ब्लक UPPL नि आफादगिरि मुस्रि कमलेश्वर बसुमतारीया मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो 22 नं दारांगाजुलि ब्लक UPPL नि गाहाय नेहाथारि प्रबिन बर' बिथाङा सेथि 3 बोसोरारि जथुमायाव 22 नं दारांगाजुलि ब्लक कमिटि UPPL नि गोजाम बिबानखौ सिफायना गोदान बिबान दाफुंनाय जायो गोदानै आफादगिरि सायख'जायो कमलेश्वर बसुमतारी आरो नेहाथारि बिबानाव सायख'जायो प्रबिन बर' तामुलपुरनिफ्राय खौरांगिरि मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बुंसलांबाय आंनि गोरबोनि अननाया खुलुमबाय गासै रायजो राजानिसिम आंनि गोदान जा मेथाइ ओंखारदों बेखौ अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय जोंनि गोदान मेथाइ जा दिहुननायखौ सोरबाफोर बाहायनोब्ला नैबे फन नाम्बाराव कल खालामनो हागोन चिरां जिल्लानि आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब गुमुरगावआव मन्त्रि चन्दन ब्रह्मआ हा खुरखानायनि प्रटेक्शन खाम्फा गायसनफैदों नैबे प्रटेक्शननि थाखाय फैदोंमोन ना आं बेखौनो रायजोफोरनो बयनिबो मिथिहोनाय जाबाय खालामनाय जासिगोन बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय निमल बसुमतारी बिथाङा हादोरगिरि रामनाथ कोविन्दआ 2019 मायथाइनि स्वच्छ सर्वेक्षण बान्थाखौ राननानै होबाय थांनाय 6 मार्च खालाराव गोदान दिल्लीआव खुंजानाय हाबाफारियाव बिथां हादोरगिरिया साखोन भारत मावथांखिजों लोब्बा गोनां स्वच्छ सर्वेक्षण अवार्ड 2019 खौ राननानै होनाय जायो बान्था राननाय बुब्लियाव बिथां कोविन्दआ बुङो स्वच्छ भारत मिशनखौ मावफुंआरि खालामनानै हारिनि बिफा महात्मा गान्धीनो साबसिन मान बावनाय जादों होननानै बिथाङा बुंथियो ढेकियाजुलियाव मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दालां लुफुंनाय खामानि बेखेवदों थांनाय 6 मार्च खालाराव MP राम प्रसाद शर्मा MLA अशोक सिंगाल आरो गणेश लिम्बु बिथांमोननि नुजाथिनायाव ढेकियाजुलि बियाबाव थानाय गंथाम दालांनि लुफुंनाय खामानिखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होयो मन्थ्रिनो मोननाय बादिब्ला गंसे दालांखौ हुग्राजुलि रायखसमारि लामायाव नैथि दालांखौ ढेकियाजुलि रेल थाथावनियाव थामथिखौ सेन्टार लामा बातासिपुर मनाबाग साहा बागिसा लामायाव लुफुंनाय जागोन नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां
माजुलियाव गिबि मन्त्रि सर्बानन्द सनाल बिथाङा बायदिसिना समाज रांखान्थि दावगाथायनि मावथांखिफोर मावफुंनाय जायो। थांनाय 6 मार्च खालाराव माजुलि जिल्लानि दरियापारायाव खुंजानाय हाबाफारियाव समाजारि रांखान्थि जौगाथायनि माखासे मावथांखिफोरखौ मावफुंनाय जायो। मख'जाथावदि गिबि मन्त्रि बिथाङा बहुमारायाव पलिटेक्निक, बरुण सिटादार हिसानसालि आदर्श गामि मावथांखि, कमलाबारियाव खुन्दुं बाख्रि, कार्किसुगाव गंसे गुदाम न'नि बिथा खाम्फा बेखेवनानै होयो। बेनि अनगायैबो जिल्लानि आहु गैजारोङै नखरफोरनो हानि फोरमानलाइ गथायनानै होयो। मख'जाथावदि 700 फरायसुलिफोरनो साइकेल, 850 फरायसुलिफोरनो साथा, 220 आइजोफोरनो सिलाइ मेसिन आरो 250 नखरफोरनो सानसोरांजों सालायजानाय सानारि साथि आरो आबादारिफोरनो हेन्ड पाम्प राननानै होयो। बेनि अनगायैबो माजुलियाव प्रधानमन्त्री उज्ज्वला योजनानि जोहै LPGनि किट राननानै होयो। साहित्य अकादेमी कन्फारेन्स हल 3rd फ्लोर रवीन्द्र भवन न्यू दिल्लीआव फैगौ 8 मार्च 2019 आव सानसेनि हाबाफारिजों साहित्य अकादेमीनि बानजायनाय मुलुगनाङारि बिमा सानजों लोब्बा लाखिनानै अल इन्डिया वुमेन्स मिट थुनलाइयारि हाबाफारि खुंनो थाम-थिम खालामनाय जादों। बे हाबाफारियाव बर' आइजो लिरगिरि जानानै बाहागो लाहैगोन आइजो लिरगिरि बिनिता गयारी बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सानसुमा बर' बिथाङा। आसामनि धुबुरी जिल्लायाव हादरनि नखर मन्त्रि राजनाथ सिंहआ बर्डार इलेक्ट्रनिकली डमिनेटेड QRT इन्टारसेप्शन टेक्निक सुंद'यै BOLD QIT लुफुंनाय खामानिखौ बेखेवनानै होबाय। रायजोनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल बिथांनि नुजाथिनायाव नखर मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा भारत बांलादेश सिमानि गेजेरजों बेरा होनाय खामानिखौ बेखेवना होलाङो। बेखेवनाय हाबाफारियाव BSF DG श्री रजनीकान्त मिश्राजों लोगोसे गोबां गोजौ मावख'आरि मावदांसाफोरा बाहागो लाफैनो हादोंमोन। लुजानो गोनां स्मार्ट फेन्सआ मोन्नैबो हादरनि दैमायारि सिमा आरो सर ओनसोलनि सिमाखौ रैखाथि गोनाङै बेंगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेरा होनायाव बाहायजानाय जुन्थियारि मावखान्थिया सिमानि गेजेरजों दावबायखननाय जाथायखौ संदाननायाव रैखाथि हानजानो हेफाजाब होगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। खुलुमबाय गासै रायजो राजानिसिम आंनि गोदान जा मेथाइ ओंखारदों बेखौ अनसायगोन होननानै आं मिजिंथिबाय। जोंनि गोदान मेथाइ जा दिहुननायखौ सोरबाफोर बाहायनोब्ला नैबे फन नाम्बाराव कल खालामनो हागोन। रौतानि माधव गहायाव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों महाशिवरात्रि मेलाखौ फालिनाय जादों। 4, 5, 6 आरो 7 मार्चआव सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानाय बे हाबाफारियाव हारि राव धोरोम सायख'जासे बे मेलाव गोबां सुबुंनि थुबुर जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे शिबनि थानसालिया ओनसोलनि मादावनो गोजाम आरो बयजोंबो मिथिजानाय। ओनसोलनि अनगायैबो गोजान गोजान जायगानिफ्राय सिबियारि फैनायखौ बोसोरफ्रोमबो नुनो मोननाय जायो होननानै मोनथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।